बुन्दा जोब जाजायो नै जालाय नुदों कुटु आजा आसाम टेक हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाब जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होननानै भिडिअफ्रा नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामनानै जायासै जोबजासिम नायलांदो लोगोफोर बे लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर ब्लग भिडिअ जागोन नोंथांमोना ब्लग भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय दा मेगि एवनो थाखाय दैखौ बयल खालामना लागोनसै डाइरेक्ट हरसै आरोना खुनु थाव गैया जोंना दै बयल खालामबाय नैबे मेगिखौ जिब्बाय हरबाय ओरैनो गोजा जानायावबो ओइ बारा ओमफ्राय नै दा मेगिया मोनसिगोन गोलाजोबसिगोन आदा सुपार गोलाजोबसैमोन एवना माखै जाखो रानबावनांगौ एसे टेस्टि नुवाखै र' लाइट थुनांलाय मेगिया मोनबाय नै मेगिखौ जानोसै आं उन्दैया ओइ खारलांबाय बिब' मोननाव न' खाथियाव मेगि जाग्राया बोराबनानै आदा हारसिं जागासै मेगि टेस्टि गाइखेर बागारसिन जायो मारो गाइखेरनि जानांगौ गोथाव जादोंलै जाबावनांगोन या टेस्टि juga loh sebra ओमफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननो दा अमा फिसा देखायनो जोंहा अमा फिसा जादों नालाय जोंनि खाथि खालानिफ्रा अमा बायनोब्ला नै जोंनावबो दं आरोना ओमफ्राय बारा बुरजा गैया माबाल' माबायाव माब्रै बुन्दा मासे बुन्दि आरोना गैया अमायानो 6था जादोंमोन मासे थैदों नै दा नायदो अमाया नै खाथि खालानि मानसिफ्रा लांफैनो हागोन बुन्दा नै बुन्दाया औदि उन्दुदों सोलाय बिमा बेनो नांगौबा नै बरियाखा सोर' सिलायबावा बुन्दाया नैबे देरसिनलै फालथुब नै बरियाखा बेयो आयौ सिलायबावा माथो गोमोनसो आदार बिखोना माखोब्रा दानोलाय आदार जाबायबो नामा सथा खनैल' जादों आदार जाथ'वाखैमोन आयौ गोमोनथार माथो दांजालायबावो ओरै फै नै आदारा नै आंनाव दं ओरै फै गोमोनखाथार नै बे बुन्दा गिदिरसिन बेनो देरसिन बे नङा दां दा नैबे बेनोथ' आरो गिखाया नै आदार जानो नागिरबायबो सप्ता खननैल' जादोंदां खननै जाजोबबावाखैसो खोमा गैया
जाबावो नै गोमोन जागोन लेवमाया आदार जाबानो मोनगोन खाथि खालाना नायफैनो हागोन लांफैनो हागोन आरो ना नै बुन्दाजोब दांजायो नै हमजालायो नुदों कुटु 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 आजा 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 आसाम ट्रेक्टरा नै बिराद मोजां गाइखेर जाबाय दांजालायो हाब गिदिरथार गोमोनथार दांजायो दांजाजोबो गिजानै आदारसो बिलायबावदों आंनाव कुटु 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 खुर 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 खोनायानो माखाय नैबे देरसिन नैबे बुन्दिया बरिया साइसखा नै सोनो नांगौ लांफैनो हागोन नोंथांमोना नै बुन्दिया खगाथुम बरियाखा नै आरो फै नायनो नोंखौ हादि ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौबो बारा गोलाव बानायला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै नैबे आंनि ससे गुसुंब्लाबो नोंथांमोननिसिम मोनसे ब्लग भिडिअ बानायनानै हरबाय नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय